थामजिसेथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय फानेरि गान्दा खुंगुर जोलुर गेलेग्रा फोथाराव जागायबाय। फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो फानेरि ओनसोलनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गेदेमा बिथांमोननि मुं आरो बिहोमाखौ बुहुमाव सिनायथि होना गोजोर लाखिलांनाय गोसोखां मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ गोसोआव थुलुंगाखां होनाय थांखिखौ सिगाङाव लाखिना बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था खुंबोबाय थानायखौ बोसोरफ्रोमबो नुनो मोनबोदों। देग्लायबो गुबुन बोसोरफोरनि बायदियैनो फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे फानेरि ओनसोलारि गेलेमु गौथुमनि जथायै बानजायनायाव 36थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था 2025खौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फानेरि ओनसोलारि मुंदांखा गान्दा खुंगुर जोलुर गेलेग्रा फोथाराव मैया बेखेवनाय जायो। मैयानिफ्राय जागायनाय बे जोलुर बादायलायनायनि गिबि बादायलायनाया जिल्लानि सिङाव थानाय मोननै गोहोगोरा जोलुर हानजा फारियै हरिसिंगा फुटबल क्लाब आरो खलायगाव फुटबल क्लाब बे मोननैनि गेजेराव जानानै थाङो। फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन जथायै दिनैनिफ्राय 36थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायनाय 2025 बिथांमोना खुंदों। दिनैनिफ्राय जागायना 3 नभेम्बराव बिथांमोना फोजोबनाय हाबाफारि लादों। आं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशनखौ बे बादायलायनाय खुंनायनि थाखाय आं बेस्ट विशेस जासिगोन आरो लोगोसे साबायखर बावगोन। बिथांमोना जिहेतु जोंनि गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौनि गोसोखांथियाव बिथांमोननि खामानि मावनाय बिथांमोननि सानथौ सानस्रिखौ गोथाङै लाखिनो बे जोलुर बादायनायनि गेजेरजों बिथांमोना सेस्था बा नाजानाय लाखिदों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे जोलुर गेलेनाय 36थि बिथांमोना 36 बोसोर सामलायबोबाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन दख'रा आफाद जोंनि जिल्ला आफादफ्रा गुबुन गुबुन जोलुरल' नङा गुबुन गुबुन गेलेमु आयदाफोरखौ लानानै जोंनि लाइमोनफोरनो मोनसे प्लेटफर्म होनायनि जोङो सेस्था प्रसेस्टा जों खालामबोदों आरो लोगोसे बे जोलुर बादायनाय बेबायदि गुबुन गुबुन आयदा जेरै बुलुर काबादि बेफोरबायदि गुबुन गुबुन आयदाफोरनि जि बादायनाय जों होदों बेखौ जोङो बिसेसकै मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव जों होबोनाय जादों आरो कारना बेनो जाहैबाय बिथांमोननि जि अबदान बे अबदानखौ जोङो मान होनानै बिथांमोननिखौ अराय गोसोखांनो हानाय बायदि जों बे हाबाफारिखौ दोनबोनाय जादों आरो आसा खालामदों बे गोलाव जिखिनि हान्थिबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फानेरि दख'रा आफाद बा गुबुन गुबुन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'राफोर जिल्लाफोरा बेबायदि जोलुर गेलेनाय आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौ होदों। बेफोरावहाय थांनाय समफोराव जेरै रायजो राजाफ्रा मदद होबाय फैबाय थानाय समफोरावबो बे मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव होनाय जिखुनु आयदाफारिफोराव जाहाथे मदद होलांगोन आरो बिथांमोननि मुंख्लं बिथांमोनखौ बेबायदि आयदाफोरनि गेजेरजों जों अराय गोथाङै लाखिनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै ब्रैथि खेबनि थाखाय आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट फर बयस आरो आन्डार 15 फर गार्लस हिन्जावसाफोरनिखौ थांनाय बोसोराव आन्डार 13खौ खुंनाय जादोंमोन खिन्थु हिन्जावसाफोरनि बेलायाव प्लेयार्सफोरनि माखासे क्राइसिस जों मोननायखाय आन्डार 13आव बिदि क्राइसिस जों मोनबाय बेनि थाखाय देग्लायनिफ्राय आन्डार 15 हिन्जावसाफोरखौ गेलेहोनो लादों। दा बे देग्लायनि जिथु ब्रैथि बे जोलुर बादायलायनाय बेयो मोननै जनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा थिग खालामदों मोनसे चिराङाव आरो मोनसे जना जोंनि उदालगुरियाव भेरगाव हाई सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जों उदालगुरि जिल्लाया बे ब्रैथि आन्डार 13 बयस आरो आन्डार 15 गार्लसनि जोलुर बादायलायनायखौ खुंनो थाखाय जों साखाफारा जादों। फैबाय थानाय नभेम्बर दाननि 3 अक्ट'निफ्राय 5 नभेम्बरसिमहालागै बे उदालगुरि जिल्लायाव जागोन। चिराङाव 2 नभेम्बरनिफ्राय बिथांमोना जागायगोन। बेनिनो हिन्जावसाफोरनि जिथु बादायलायनाय आन्डार 15 बेनि फाइनाला जोंनि उदालगुरियावनो जागोन। बेवहाय गासै हिन्जावसाफोरनियाव
गासै मोनगु जिल्लाफ्रा बाहागो लागोन आरो जोंनि हौवासाफोरनियाव आंनि इनफरमेसनाव दिनैसिमहालागै मिथिनायाव मोनजिगु दोलोआ हानजाया बेवहाय बाहागो लागोन दा बे हिसाबै खोब जोङो गोग्गानाय आरो रंजाथाव जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जायफोरा दिनै जोलुर गेलेनायाव उत्साह बिथांमोना खोब माने प्रतिभा गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म बेनि गेजेरजों जों होनो हादों होननानै जों सानो आरो बेनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13निफ्रायनो जागायनानै देग्लाय बोसोरनिफ्राय बड'फा FC होननानै जों जि मोनसे फुटबल क्लाब बानायनानै आसाम लिगबो गेलेहोबाय आन्डार 13 दा बे एखे टीमा दिनै इन्डियान लिगबो गेलेनो थांगासिनो दङ आरो बे जोंनि थाखाय खोब रंजाथाव आरो गोग्गानाय आरो जों आसा खालामदों बेबायदिनो जोंनि लाइमोनफ्रा मोजां मोनसे प्लेटफर्मखौ मोनलांगोन आरो बिनि गेजेरजों गावबा गावनि जिउ राहा दानायनिबो मोनसे लामाखौ मोनलांगोन होननानै जों सानो पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानारि रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसननि बानजायनायाव जे बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बेयाव फैयै फैयै दिनै बा देग्लाय बोसोराव बियो 31 बोसोराव आगान सुरबाय देग्लाय जोङो 31थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो खुंफुंदों आरो दिनै जोङो बेखौ गिबि बा इन'ग्रेसन जों खालामबाय बेवहाय जोङो दिनैनि बे इन'ग्रेसन हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां कर्नेलियास दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैनानै जोंनि दिनैनि बे गिबि गेम खेलाखौ बेखेवनानै होबाय लोगोसे दिनैनि बे गिबि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादों जोंनि गोख्रों मोननै दोलो हरसिंगा स्पर्ट्स क्लाब आरो लोगोसे बेनि हेंथायै गेलेदों कालाइगाव स्पर्ट्स क्लाब बिथांमोना गेलेगासिनो दङ दायो दा बे समाव जोङो गासै मोन 8 हानजा गेलेगिरि हानजा बिथांमोना देग्लायनि नैबे टुर्नामेन्टआव बाहागो लागोन आरो बिथांमोना बाहागो लानानै देग्लायनि जि हाबाफारिखौ जोङो मोजां रोखोमै जों खुंनो थाखाय जोङो रेडि जादों बेखौ देग्लायनि जे जोबथा जोलुर जि बादायलायनाय बेखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि जोङो 7 खालाराव जोङो बानजायनो जोङो आखायाव थि खालामबाय बे समाव जोङो दिनैनि जे जोलुर बादायलायनायखौ रायजो राजा ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों आरो जोङो आसा फारिदों इयुननि मोनफ्रोमबो जे फैबाय थानाय गेमाव बा खेलायाव लोब लोबै बाहागो लानानै मदद आरो हेफाजाब होफैगोन जोङो बेखौनो मिजिंथिदों आरो बेखौ मिजिंथिबावदों जे जोङो जिखिनि माने गासैबो बिथिङाव रायजो राजानि हहाय हुजुगजों जोङो नैबेबायदि मोनसे गिदिर मोनसे टुर्नामेन्टखौ जोङो फैबाय थानाय समावबो जोङो खुंलांबाय थानो हागोनखौ जोङो मिजिंथिदों नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो